बे समाव कलिटाकुची सनापुर कलिटाकुची गामियाव बर' गामिनि गेजेराव मोनसे दुर्गा मन्दिर स्थापना खालामदों बिथांमोना 2001 सननिफ्रायनो बिथांमोना खालामबोबाय थादों नाथाय भाग्यक्रमे आंखौ देग्लाय बिथांमोना आलासि महरै लिंनानै लाबोनायाव आं जोबोद गोजोननाय मोनदों मानो होनब्ला जोङो दुर्गा माखौ जों मोननांगौब्ला गासैनिबो भाग्यआव थाया बियो मानो होनब्ला जोङो गुवाहाटी सहराव रमक जमक जों दुर्गा फुजा नुदों दिनै बेबायदि हाजो गेजेराव एफाग्राब मोजां सिटुएशनाव जों बेबायदि दुर्गा मन्दिर नुफेराखै आं बेयाव फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों गमामायैनो बेवहाय दुर्गा माया जायगा लाफैदों आरो बिथांमोना बुंदों बेयाव दुर्गा माया जायगा लानाया दिनै 22 बोसोर 23 बोसोर जाबाय बेयो गावनो सोमजिनाय बे दुर्गा मा बेनि गेजेरजों आङो इउनाइटेड बड' पिपल फेडारेशननि जानानै आङो बयबो बर' रायजो राजाफोरखौ बयबो आसामनि रायजो राजाफोरखौ आङो खावलायनो सानदों जुदि नोंथांमोना दुर्गा माखौ फोथायोब्ला बे कलिटाकुची सनापुरनि कलिटाकुची गामियाव मोनसे दुर्गा मन्दिर दङ दुर्गा महामाया धाम बेयाव सिबिफैब्ला निश्चय दुर्गा माखौ मोननो हागोन जोङो जोबोद गोजोननाय मोनदों दिनै बेयाव फैनानै आरो बिखेखকৈ गोजोननाय मोनदों आं बेयाव आलासि महरै नुजाफैनानै जोंनि बे दिमरिया आनसलिक कमिटिनि प्रेसिडेन्ट बिथां अजित कुमार बर'आ आंखौ एज ए आलासि महरै जोंखौ लिंदोंमोन आरो बेयाव आंजों लोगोसे गुवाहाटी जिल्ला इउनाइटेड बड' पिपल फेडारेशननि लेङाइ नेहाथारि एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारि दिगन्त दैमारियाबो आंजों दङ जोङो गासिबो ज' फैनानै बेयाव दिनै बे माने दुर्गा माखौ जों सिबिनायाव जोंखौ खाबु होनायलाय जों जोबोद गोजोननाय मोनदों आरो आं हामलायथि बावहरबाय